खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय धुबुरी सिमा ओनसोल बर' गामि मालगाव गामियाव बिटिसि सोरखारा एपिडिसिएल कम्पानि गायसननो 938 बिघा हा गनायथि होनायनि सायाव ओनसोलनि थागिबिफ्रा गोख्रों फिनजाथाय होदों आरो एपिडिसिएल कम्पानि गायसननो आरो मुस्लिमफोरखौ आश्रय दोनफैनो थांखि लानायखौ हेंथा होदों मालगाव गामिनि बर' रायजो राजाफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बेवहाय एपिडिसिएल कम्पानि गायसननो नागिरनायखौ बिथांमोना गोजोननाय गैया। बेवहाय एपिडिसिएलनि सिङाव जाय नखरफोरखौ कम्पानिया होस्रांनो नागिरदों आरो बे सुबुंफोरखौ जोंनि बेल्ट एरियानि हायाव दोननो नागिरदों नाथाय जों बिसोरखौ माब्लाबाबो दोनहोआ आरो बे हाखौ हगारनानै होनो हाया। बेनि सायाव बिटिसि सोरखाराबो बेखौ नायनाया मोजां मानोना बे हाया ब्लक ट्राइबेल एरियानिसो। बे हाखौ जों हगारनांगौब्ला जोंहा गोबां खहायाव गोग्लैगोन आरो उननि समहालागै दावरावबो जानो हागौ आरो जाय हायाव बिसोरखौ दोनफैनो नागिरदों बेनि थाखाय जों सोरखारखौ खावलायदों जाहाथे बे हायाव बिसोरखौ दोनफैया। बिथांमोना बिसोरखौ होस्रांनानै बबेयाव दोनहैयो दोनहैथों नाथाय जों बे हायाव माब्लाबाबो बिसोरखौ दोनहोनो होआ। थांनाय 2012 मायथाइयावबो जोंनि दरनै दरथाम बर' गामिफोरखौ बिसोरनो सावनानै होदोंमोन आरो जों बर' दरनै दरथाम गामिफ्रा दासिमबो बे जायगायाव रैखाथि जायाखै होननानैबो फोरमायथिबावदों जायगानि सुबुंफोरा। बिटिसिआव फिन आरोबाव हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय। दासान्दि जयन्त मल्ल बरुवानि गोख्रों बिथोन होनायाव एक्सन मुडआव दङ हाग्रा बिफाना। उदालगुरि माजबाटनि हाग्रा बिफाना फिन आरोबाव सिग्रोमनानै आयेन बेरेखा दंफां मिलजों लोगोसे गोबां बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हाबावदों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै जारगावनि सिताख'याव बेफोर आयेन बेरेखा दंफां मिल काट थुख्राफोरखौ हमनो हादों। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला बेफोर बेसेन गोसा दंफांफोरखौ खमैबो 35 लाख रांनि जागोनखौ मिथिहोदों। बिटिसिनि इएम मृत्युन्जय नार्जारिया मैया सानसेनि गेजेरावनो गासै दोंथाम लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। सराइबिल बियाबनि मोनथाम गुबुन गुबुन जायगाफ्राव बे अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मृत्युन्जय नार्जारिया गोबां खोथा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि जोंनि बिपिएफ सोरखार फैनाय लोगो लोगो जों बेखौ मावनो आखायाव लादों आरो बेल' नङा गोबां लामाफोर फोसाबनांगौ दंबावो। बेखौ जों बिटिसि सोरखारनि बाजेट जथुमनि उनाव फाहामगोन आरो सिगाङाव जाखिनि दंफांनि दालां दंमोन बेफोर गासिबो आरसिसि दालां जाजोबगोन। आसामनि बाजेट जथुमा दायो जागायगासिनो दङ आरो बेनि उनाव जोंनि बिटिसिनिया फैगौ 27 नङाब्ला 28 खालाराव जागोनखौ मिथिहोदों मृत्युन्जय नार्जारिया। बिपिएफ सोरखार फैनायनि उनाव जों लामाफोरखौ बेबादि गाज्रि दोना फैगौ सेप्तेम्बर दानाव बेफोरनि खामानिया गासिबो जाजोबगोन। थांनाय 5 बोसोराव थांनाय सोरखारा रायजो राजाफोरखौ जाबादि थगायबोदों नाथाय बेबादि थगायबोनानै बिथांमोना बेनि फिथाइखौ बिसायख'थियावनो मोनदों। बिथांमोना 17 बोसोर सोरखार सालायनाय हाग्रामा महिलारिखौ जेबो मावाखै होननानै सोंखारिदों नाथाय बिथांमोना मोनसेबो जायगायावनो लामा मोजां खालामनानै होलाङासै जायनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि समाव गाज्रि जेननांदों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों मृत्युन्जय नार्जारि बिथाङा। सासे बैसोगोरा सुबुङा उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद। मिथिनो हानाय बादिब्ला बे जाथायनि दायनिगिरि दुथां सुबुंखौ मोनसे इटाफातानि मेनेजार आब्दुल काली होननानै सिनायथिनो हादों। मोनाबिलि समाव सासे उन्दै हिन्जावसाया इटाफातायाव थानाय दंखलनिफ्राय दै लांनो फैनाय समावनो खोमसिनि खाबुजों लोगोसे रावबो गैयैखौ खाबु लानानै बे गाज्रि मुगैथाव खामानिखौ मावदों दुथां आब्दुल कालीया। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो जायगानि सुबुंफ्रा ज' जानानै दायनिगिरि आब्दुलखौ हमनानै गोबां बुग्लिनायजों लोगोसे उननि समाव पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। धुबुरीनि गंसे इटाफातायाव सोमजिदों बे मुगैथाव जाथाया। आं बयनोबो गोजोननाय जासिदों। गोबाव बोसोर बे लामाया गोग्लैसोनानै दंमोन। खुब दरखार लामा बियो रायजोआ गामिया गिदिरथार। दिनै जों बिपिएफनि सरखार फैनाय लोगो लोगो जितु बेखौ जों नायसनदों आरो बेल' नङा गोबां लामा दङ। बेखौ नैबे बाजेटनि उनाव अलमस्ट माबाया एस्टिमेटआ जाजोबखाबाय। बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों आरो रिपेयारिं आरो जायफोर दालाङा दंफां दालां दंमोन बेफोर गासिबो आरसिसि जाजोबगोन। दा दिनै जोंहा बाजेटआ फैयै माबायाव जुलाइनि आसामाव दिनैनिफ्राय सुरु जोंना हयथ' 27-28आव जाहैगोन बिटिसिआव। बाजेटआव जोङो जाखांनायनि उनाव बै माखासे खामानिफ्रा जाजोबगोन। नाथाय जों जेखौ दरखार बेखौ समिस्थिनि मालिक हिसाबै एमसिएलए हक इएम हक बा एमएलए हक बिथांमोनहा दिनै गामिनि जिथु रायजो राजाफोरनि अनुरद बेखौ गनायनानै ग'हेडआव बेखौ लाबोग्रोनाय जादों। थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा रायजो राजाखौ जेबादि थगायलांदों
थगायै सरखार खुंदों नाथाय बिनि प्रमानखौथ' गावसोर मोनबायना बिराद जौगाबाय जेराव हाग्रामा 17 बोसोराव खामानि मावनो हायाखै जों नैबे बोसोरनै बोसोरथामावनो 2 गुन 3 गुन खामानि मावबाय होननानै बिराद फोसाव लायाखै होनबा दिनै बिनि प्रमानखौ नुबाय मोनसेबो जायगायाव बिथांमोना जेबो लामा दोंसे मावलांनो हायाखै इभेन रिफारिं लामाखौनो बिथांमोना मावलांनो हायाखै बेथ' प्रमानखाना रोखा आरो बिनि जुनैनो दिनै बिथांमोनहा UPPL सरकारा गावसिनि सरकार थासेयावबो सरकार खुंनो हायाखै देरहानो हायाखै बिथांमोना